गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि एसपि बड' निउस चेनेलनि जानानै आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ फिन नोंथांनो जासि हरफिननानै दिनैनि फुंबिलिनि रादाबखौ आं फरायनो आखायाव लाबाय। आसा खालामो आंनि रादाब फरायनायखौ नोंथाङा जोबजासिम खोनासंगोन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं मुस्रि फैमाल नार्जारि। थांनाय सेप्तेम्बरनि 9-10 खालार खालि भारतआ 4,100 कोटी रां खरसा खालामनानै भारतखौ बुहुमनि गेजेराव गावखौ सिनायथि खालामनो हादोंब्लाबो भारतनिफ्राय गोबां कौटि सुबुंफ्रा भारत एंगारनायनि बाथ्राखौ इकनमिक टाइम्स अफ इन्डियानि गेजेरजों 14 जुलाइआवनो फोसावखानाय लेखा बिथांमोना थांनो थाखाय थाग-थिग खालामबाय। सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला 2022 मायथाइयाव सा 6,500 कौटिफ्रा भारतनि टेक्सनि हारखौ असुबिदा मोननानै सिंगापुर, दुबाइ बायदिफोराव थाहैनानै फालांगि खालामनायनि बाथ्रा होबाय। मख'थावना दि थांनाय 2022 मायथाइयावबो भारतखौ बे एखे टेक्सनि कन्डिशनखौनो लानानै 7,500 कौटिफ्रा भारतखौ नागारलांदोंमोन। मैया आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि बिसि प्राइड इज एन्टारटेनमेन्ट प्राइभेट लिमिटेडनि CMD रिनिकी भुया शर्मा बिथाङा गावनि हेंथायै MP गौरव गगैआ बावैसो साननि सिगाङाव PMKSY थामहिनबा प्रधान मन्त्रि सिंचाई योजनानिफ्राय 10 कौटि रां खारज लानायनि अजद दैखांनायनि हेंथायै कामरुप जिल्लानि देवानी आदालतआव फैगोन मंगलबारै बे केसखौ बिसारसालियाव दैखांगोन होनना सुलुङाव फोरमायो। बावैसो साननि सिगाङाव जालांनाय लकसभायाव BJPनि MP रमेश बिधुरिया BSPनि दानिश आली बिथांखौ मिनि उग्रपन्थी होननानै मुं सुनायजों लोगोसे बिथांनि धोरोमनि सायाव आयेन बेरेखा बाथ्रा आरो गाज्रि राव बाहायना रायनाय जाथायखौ लानानै गोबां भारतनि राजखान्थिगिरिफ्रा गोबां दुखु मोननाय फोरमायदों। बे जाथायखौ लाना BJPनि राजनाथ सिंहाबो आनफरचुनेट होनना बुंना लानो गोनां जासेयावबो आरो बे जाथायखौ लानानै रमेश बिधुरि बिथाङा निमाहा बियाब्ला बिथांखौ BSPनिफ्राय थाद'नाय गैयै हानजा सुरनायजों लोगोसे आयेननि राहा लानाय जागोन बुंसेयावबो दिनै भारत सरकारा बेनि सायाव जेबो राहा लायैया थारैनो सोमोनांथाव जादों होनना गोबां भारतनि सुबुंफोरा सावरायज्लायनायखौ नुनो मोनदों। मख'थावना बाथ्रा दि MP रमेश बिधुरिजों रायजानाय दानिश आली बिथांखौ राहुल गान्धी बिथाङा सुलाद लाहैयो आरो गावनि टुइटारनि गेजेरजों मैया फोसावनो हायोदि नफरत की बाजार में महाबत की दुकान। थांनाय सेप्तेम्बरनि 9-10 खालार खालि जालांनाय G20 आवबो आसामनि बिहु मोसानाया अपमान जानायनि अनगा मैयाबो गुवाहाटीनि रेडिसन ब्लुआव ग्रीमलेन्ड मुंनि मोनसे कम्पानिया बोसोरारि फालिथाय खुंफुंदोंमोन आरो बेवहाय कलकातानि मोनसे मोसानाय हानजाया बिहु मोसानायनि जेबो अंगि भंगिजों सोमोन्दो गैया मोसानायखौ लानानै आसामनि गोबां सुबुंफ्रानो सोंखारिनायखौ जोङो खौरां बिजों आरो समाजारि बिजोंनि गेजेरजों नुनो मोन्दों। बे सोंखारिजाथाव बिहु मोसानायखौ संदाननानै बेनि गुबै दायनिगिरिखौ साजा होनो थाखाय आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा आयेननि गेजेरजों थांनो थाखाय आसामनि पुलिसखौ बिथोन होयो। बेजों लोगोसे बेबायदि हरखाब हारिमुनि सायाव मानहानि खालामनायखौ रैखा खालामनायनि सार्थआव बिथाङा जाबायदि थांखि लादों थिग बेबायदिनो जोंनि बर' हारिनि दैदेनगिरि हारिमु सिबियारि राजखान्थिगिरि बिथांमोनाबो जाहाथे जोंनि हारिमुनि सायाव सोरबाफोर मानहानि खालामोब्ला बिथांनि सायाव हरखाब बेबायदि थांखि लायोब्ला मोजां जागोन होनना आं सानो। मैया बाक्सानि सुबुंखाथायाव सांग्रां नोगोरारि आफाद मुंनि आफादनि बानजायनायाव रोजा सुबुंजों मोनसे खुद्रिसारनाय थांखि फोसावो। बिथांमोना खुद्रिसारनाय बायदिब्ला गोदानै दाजानाय तामुलपुर जिल्लायाव सुबुंखाथाखौ दाजाबदेरदोंब्लाबो बेखौ माब्लाबाबो गनायनो हानाय नङा होनना बिथांमोना होस्रिखावो। बिथांमोना बेनि थाखाय नांगौ जायोब्ला थै होगोन होननाबो होस्रिखाव बाथ्रा बुंनायखौ जोङो समाजारि बिजोंनि गेजेरजों नुनो मोनो। लोगोसे बिथांमोना थारै बिथांमोननि दाबिखौ सरकारा गनायना लायाब्ला फैगोन बिसायख'थियाव सासेबो मन्त्रि MLA फोरखौ सुबुंखाथा जापादं ओनसोलाव इलेक्सननि केम्पिं खालामनो फैनो होआ होनना बुंनायखौबो जोङो समाजारि बिजोंनि गेजेरजों नुनो मोनो। मोनसे दुखुनांथाव बाथ्रा नेपालाव जोंनि भारतनि रांखौ बाहायनायखौ बन्द खालामनाय खौराङा मैया खौरां बिजोंनि गेजेरजों ओंखारबाय। अदेबानि जोंनि रांखौ बन्द खालामनायनि बावैसो साननि सिगांनिफ्रायनो जोंनि भारतनि रां भेलुखौ नेपालाव एसे खमायबोगासिनो दंमोन। गिबियाव भारतनि 100 राङाव नेपालाव 160 निफ्राय 162 रां होनाय जायोमोन, नाथाय दा 140 निफ्राय 150 रांल' होनाय नुनो मोनो। बिब्दिनो 1000 भारतनि रांजों 1600 नेपालि रांजों समानमोन, नाथाय 1000 राङाव आथिखालाव थोंजोङै 1600 नि अनगायै 1500 थामहिनबा 100 रां खमायनायखौ जोङो नुनो मोनो। बेखौ लाना भारत आरो नेपालनि खायसे सुबुंफोरनि थाखाय जोबोद जेंना नुजानायखौ सुलुङाव जोङो नुनो मोनो। मोनसे सोमोनांथाव राद चेन्नाइनि सासे टेक्सि ड्राइभारनि एकाउन्टआव 105 रांल' दंमोन, नाथाय बिथांनि मबाइलाव मोनसे मेसेज फैदोंमोन 9000 क्र'र डिप'जिटेड। बिथाङा गिबियाव बेखौ नंखाय सानदोंमोन, नाथाय जेब्ला बिथाङा गावनि लोगोनो ट्राय हिसाबै 21000 रां सेन्ड खालामदोंमोन अब्ला तामिलनाडु मार्केन्टाइल बेंकआ ट्रेन्सफार साक्सेस होनना दिन्थियो। बेजों लोगोसे रादाब खोनासंगिरि नोंथांमोन, दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना आंनि रादाबखौ अननानै जोबजासिम खोनासंनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ फिन नोंथांमोननो जासि हरफिननानै दिनैनि फुंबिलिनि रादाबखौ आं एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। आरो थारै नोंथाङा आंनि रादाबखौ दिनैसो खोनासंफ्लांदोंब्ला अननानै आंनि रादाबखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब, लाइक आरो शेयार खालामनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।